दिनैनिफ्राय मावला आं फंबायमोन आं बेबायदि खामानिबो मावला आं रायलायलाबो आरो नमस्कार लाबाय आं फंबाय नाम खोन्था मा नाम नोंना अर्गे हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट मोनसे लाना फैदों जे सासे बर' आइजो जे बिथाङा राजस्थानाव हाबा जाहैदोंमोन दायो बिथाङा हमजाबाय जे मानो हमजाखो जे बिथाङा मा खामानि मावो जे नोंथांमोना जे जायनोखि सिख्लाफोर नोंथांमोना साबधान जा मा खामानिनि थाखाय सोरखौ बहा लांनो नागिरो मा खालामनो नागिरो ना जे बेवहाय लिरनाय दङ जे सांग्रां जा जोंनि बर' लाइमोनफोर नैबे भिडिअआव नुनाय आइजोआ 11 बोसोर सिगां राजस्थान रायजोआव हाबा जाहैदोंमोन दा बेफोरबायदि मानसियानो आलासि जानो फैलायनाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ सोलाय सोल' लाना थाङो जे बे आं फरायनायखौबो नोंथांमोना स्क्रिनावथ' नुगासिनो दङ जे फरायनायाबो आंहा एसे थ'था जायो आरोना जे दायो नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ जे नोंथांमोना बयबो साबधान जा जे मा होननानै बहा लांनो नागिरो मा खालामनो नागिरो आरोना दायो बिथाङा हमजाबाय जे बिथाङा थैजासिम माने खामानिखौ मावा होननानै बिथाङा बुंदों जे नोंथांमोना फुल भिडिअखौ नायलांदो मा दिनैनिफ्राय मावला ओहो दिनैनिफ्राय मावला आं फंबायमोन आं बेबायदि खामानिबो मावला आं रायलायलाबो आरो नमस्कार लाबाय आं फंबाय नाम खोन्था मा नाम नोंना अर्गे होनो बहा हाबा जाहैदों नों राजस्थानाव फिसायना मा नाम सहन सिं ना दा नोङो सोरखौ लांनो नागिरामोन बे थुरिबारिनिसो मामानि काजलगाव थुरिबारिनि ओमफ्राय बेखौ मानो लांनो नागिरदोंमोन बेनो हाबा हैनोसो लांनो नागिरदोंमोन जेबो खालामामोन फंबायमोन ओमफ्राय दा मालाय गावसोरबो हरा जाहैदों ओरैनो रायथिलायदोंमोन आरो ओमफ्राय हरानो दिनैनिफ्राय जोङो एकदम नोंखौ कनसिडार होबाय औ फंबायमोन आरो आं बेबायदि खामानिखौ मावलाबो थैजासिम आरो आं रायलायलाबो मावनो मा दरखार दं मा मावो नों ओरैनो हजोंहाय मा मावनानै जायो होनदां हजोंहाय जेबो मावा माने बे मामा थाइलानि खामानि मावो नालाय बे गुजरातआवसो थाहैखायो थाइला बे मार्बलनि न' टाइल्सनि बेनि खामानि मावो बाखि मा ओमफ्राय ओरै बे थोआबा मा मानसि रोगायो नामा नोङो आं रोगाया जेबो मावाखै आरो केसाथ' जाया नङा जाबायना सिगाङावबो जाबाय आरो नै दाबो जाबाय दा मा खालामनांगौ नोंखौ आं बे खामानिखौ मावलाबो आं सारेन्डार होबाय फंबायमोन आरो आं रायलायलाबो जेबो मावलाबो बेबायदि भाषाखौ आं दिनैनिफ्राय मावला नमस्कार फंबायमोन रायलायलाबो आं जेबो जों बुंदों नों हाबा जाहैबाय जोंहाबा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु नोङो दाबसेयाव थानानै बेबायदि जोंनि बर' आइजोफोर बर' हिनजावसा गथ'फोरखौ बेबायदि दालालि खालामोबा बेनो फार्स्ट एन्ड लास्ट वार्निं सिगाङावबो नों वार्निं मोनबाय खनसे बेनि थाखाय कनसिडारेसन दा एबारावथ' नोङो लांबायानोमोन बे थाङोबा बुजाया जाय बे गथ'आ बुजिनायखायसो नों दा बेखौ लाङाखिसै बे खामानिखौ आं मावलाबो आरो रायलायलाबो जेबो खालामला नमस्कार जाबाय आरो नोंसोर खोनाबायोबा नोंसोरो फैनो हागोन आरो भाई फैनो नङा नोंखौ जों बेबायदि दोननाय नङा मिथिबाय दा एकदम नों बेखौ गोसोआव ला नोङो सिगाङाव बुजानाय सिगाङाव नों बेबायदि कनसिडार मोननायखाय नों बेखौ दा बावगारबाय जानो हागौ मिथिबायना खिन्थु जों ओरैनो हंगारनाय नङा बेखौ गोसोआव लाबाय फंबाय गोसोखाङो माने बेबायदि एगेन खोनाबावोबाथ' न'निया जिम्मा लानांगोन बे न'खरनि मानसि नोंनि बिदा फंबाया साबेसे दं बेखौ सोफैबानो खिन्थु दाया जागोन बुंखाबाय जुदि बेबायदि खालामला फंबायमोन आं नमस्कार लाबाय रायलायलाबो खालामलाबो आरो गाव हारसिं हिनजाव